खुलुमबाय लोगोफोर दिनै गोबां जायगा गिदिंबाय गोबां जायगा गिदिंनानै चिरां डिस्ट्रिक्टआवनो ना सान्तिपुर जायगायावहाय जेब्ला दागगारि थांगोन अब्लानि दागगारिनि सिगां मोनसे सान्तिपुर होननाय मोनसे बाजारखौ मोनगोन बे बाजारावहाय दिनैहाय आं सानैसो मानसिखौ लोगो मोनदों आफादनिनो NDFB ना बिथांमोना एस ग्रुपनिबो सासे आर ग्रुपनि सासे बेसेराफोर दिनैहाय सोरबा सासेनि आन्दारावहाय हाजिरा मावना जानो गोनां जादों बिनि देरसिन आरोबाव मा दुखु थाबावनांगौ नङा होमबा बे आरोखि आं दिनैहाय बिसोरनि माखासे भिडिअसो खेबनाय जादों दिनै जोंनावहाय गोजोन गोरोबथा जानानै थांबाय गोजोन गोरोबथा जानानै थांखांनायनि उनावबो दिनैहाय फिन आरोबाव खनसेबाव हाजिरा मावना जानो गोनां 500 थाखानि थाखाय जों ओरैनोब्लाबो मावना जाखानांगोन थिगैनो दं आं बिसिम मानिदों नाथाय गोजोन गोरोबथानि गेजेरजोंथ' जोंनि जाय आफादनि सोद्रोमाफोर दिनै फिन खनसे आरो हाजिरा मावना जानो गोनांबा मा दंबावो दिनैहाय जायफोर खुंथायाव थानाय डेपुटि चिफ आरो EMफोर NDFBनिफ्राय देरहानानै फैनाय EMफोर डेपुटि चिफ MCLAफोर बिथांमोना बिसोरनि सायाव नोजोर नुवाखै नामा जायनि आन्दाराव दिनै बिसोरो खामानि मावदों बै बिगोमाया दिनै बै सानैनि फेमिलिखौ नायनानै दं दिनै फिसिनानै दोनदों जाहोदों सान्तिपुर एरियायावहाय बिथांमोनानो दिनैहाय खामानि मावनाय बिसोरनो मावफ्रामगासिनो दङ दिनै आं मोनसे जायगायाव थांनानै ओरैबायदि दुखु नांबोदों गोसो सिङावसो दंसै आरोखि माने नारदब होननाया दिनै बेफोरबो आंनि आन्दारावनो थाना फैनाय दिनै सोरबाया साननो हागौ नों जुदि दुखु नांदोंबा मानो होबोआखै बे खोथाया सोंथि फैनो हागौ नाथाय आंनिख्रुइबो जे देरसिन मानसिफोर दिनै बै सुबुंफ्रा बै दैदेनगिरिफ्रा दिनै बिथांमोना मा खालामदों डेपुटि चिफआबोथ' NDFBनिनो फेरेंगायाबोथ' बिनि आन्दारावनो बिनि समस्थियावनो गोग्लैयो दिनै बिनि समस्थियाव थानाय बै सुबुंफ्राबो मानो हाजिरा मावना जानो गोनां जादों माइ गाब जुजाय बासिनाया नैबेफोरनो जानांगौमोन दिनै बर' सुबुंफोरा बर'नि दैदेनगिरिफोराल' दुखु नाङाखै गुबुन हारिफ्राबो NDFBफ्रा दिनै जेबो मोनासै माने ओरैबायदि अबस्था गाज्रियाव गोग्लैनानै दं जोंफोरनो दुखु नाङो होननानै बुङो क'क्राझार बायदियावहाय बङाइगाव साफागुरि एरियायावहाय बा दिनै गसाइगाव एरियाफ्रावहाय दिनै बेफोरखिनि बाथ्राखौ बुंनायखौ जों खोनानो मोनो बेनि देरसिन आरो दुखुनांथावना आरो जेबो थानो हाया दिनै सोरबाया बै सुबुंफोरनि माखासे बाथ्राखौ नायोब्ला दिनै बेफोरनि फेमिलिफ्रा मा अबस्था दं बेफोरनि गथ'फ्रा दिनै मा अबस्था दं आं जुदि हायोमोनबाथ' आं बिथांमोननि न'खर बा गथ'फोर आं दायथ'बो लागौमोन आं माहाजोन जानाय जायैया बे उननि बाथ्रा आं मोनजायैया बे उननि बाथ्रा नाथाय बै सुबुंफोरखौ हानाय मोनबा आं नायगौमोन आंनि गोसोआव बिदि साननाय दङ जाय हक नारदबनि माखासे बाथ्रा बुंनाय बै सुबुंफोरनि माखासे बाथ्रा बुंनाय ना बै NDFB आफादनि जाय लेबार मावनानै जानांनाय बिथांमोननि बाथ्राखौ एसेब्लाबो खोनासंनानै लानि गबिन्द बसुमतारी रन्जित बसुमतारी नोंथांमोना एसे गोसो हो नोजोर हो जों मानो थाखाय बेफोरबायदि बाथ्राखौ बार बुंबाय थानो गोनां जादों थ' नायनानै लानि बे जाय सुबुङा खामानि मावनानै जानाय बिथांमोननि सायाव नोंथांमोना कमेन्ट होलांनायखौ दाबाव 35 मोन दा म्यानमार ट्रेनार ना म्यानमाराव लादोंमोन दा बिसोरो नोंहालाय बहा लाया बांलादेश मा बेट्समोन दे बुं 30 बेस्ट हा 30 बेस्ट 30 आरो मावना जानो गोनां जादों उफाय गैया बे फंबायनि आन्दाराव मावनानै जादों उफाय गैया सोलोंदों बिसोरबो दा बेफोरबायदि दा गभर्नमेन्टआबो जुदि जेबो होथ्राब्लाथ' उफाय गैयाना सोलिनांगोन माबा मोनसे मावनानैब्लाबो नङा होमबा लाजिनायखौ गारनानैब्लाबो ना मा न'खर दानानै फेमिलि खुंनानैथ' मावनो जानांगौना औ सोर होनाय गथ' गथाय दं मा दं सोलिनोथ' नांगोन बेसेबां गोबाव जागोनसो बिदि मावनाया नोंसोर आफाद डिसबेन्ड जानायनिफ्राय बिदि मावना जानांबाय थादों आदसा नोंसोर माबानाव थाङाखै फेरेंगानाव थाङाखै एसे एनै रायज्लायहैयाखै हा आदसा दा बेफोरबायदि दुखुनांथावना ना एफा बोसोर दुखु खस्थ' खालामनानै जुदि जेबो मोनाब्ला जेबो माबा गभर्नमेन्टनिफ्राय जुदि एसे सुबिदा खालामनानै होआबा
थिग नै बेफोरबायदि हाजिरा मावना जानो गोनां जादों बिसोरो बेसेबां दुखुनांथावना ओनसोलनियाबो माने एसेब्लाबो दुखु फोरमायो बिसोरनि सायाव मावना जानांनायखौ हाजार हक एफा बोसोर नङा होमबा मा होनबावनो रावा जोबनायफोरबायदि जानानै दङ नुलांबावगोन आरोबाव बिराद दुखुनांथावना ना जुदि एफा बोसोर हारिनि थाखाय खामानि मावनानै सोरनिबा आन्दाराव लेबार जुदि मावना जानांगौ जायोब्ला बिनि देरसिन दुखुनांथावना आरो मा थांबावनो जोंनि NDFBनि नैबे गबिन्द बसुमतारी बिथांनिसिम आं मोनसेल' बुंगोन बिथांमोननि हाजिरा मावनानै जानाय नैबे मोनसे भिडिअखौ नायबाना दुखुबो नांगोन आरो गोबां बाथ्रा बुंबावनो सानदोंमोन बेसेराफोर बिथांमोना आफादनि खोथाखौ रायखांनाय लोगो लोगो मेगननि मोदै रोब रोब गबोदों होनबा नों मा होननानै बुंबावनाय बिनि देरसिन दुखुनांथावना जेबो गैया दा रायलायबावगोन दाहाय ओंखारबावगोन बिथांमोननि बाथ्राखौ सोर दैदेनगिरि UPPLनि बा नैबे NDFBनिफ्राय जाय दैदेनगिरिफोर देरहानानै थांनाय ना बिथांमोना बिथांमोननि दुखु दाहाखौ बुजिदोंना मालाबाबो सानफेराखै जायफ्रा मुंख्लं जालांनाय ना बिसोरनि खोथाखौनो जुदि जेबो सानफेराखै मार्टियास्टमनि लुनायनि बाथ्रा ना बेफोरखौनो सानाखै होनबा दिनै जाय सुबुङा दिनै बाजार गेजेराव बेबो हाजिरा मावनानै जानांदों दिनै नैबे सासे व्यक्तिनि अननायावसो थांनानै दं बिसोरनि न'खरफ्राबो दिनै होनबा बिसोरनि हिनजावफ्रा बा गथ' गथायफ्रा ना मा साननानै दं बिसोरनि गोसोआव माबायदि अर जोंनानै दं रोहो रोहोनो एसे गबिन्द बसुमतारीया बिथांमोननि गोसोनि खोथाफोरखौबो दांनायनो नाजानाया मोजां आं बिथांमोननि जाखिनि हाजिरा मावनाय बा बिथांमोननि जाखिनि दुखु खस्थ' खालामनानै मावनानै जानाय ना बिनि देरसिन आरो दुखुनांथावनासिन जेबो गैया नुनानै आं दान्दिसेल' रायज्लायनानै फैबाय बिनि अनगायै आंहा जेबो गैया गोसो सिङावसो दंसै बेफोरबायदि दुखुआ माबा मोनसे थानायमोनबा आं बिथांमोननि सायाव माबा मोनसे सिन्था खालामगौमोन नाथाय सिन्था खालामनो हानाय गावनि खोथाखौनो मा नङा होमबा बेफोरबायदि अनलि खुगाजोंल'नो बा गोसो सिङावल'नो गोसोनि बाथ्रा गोसो सिङावनो लाखिना दोननो गोनां जाबाय बयनिख्रुइ देरसिन कमेन्ट होलांनो हागोन नैबे बिथांमोना जायफ्रा खामानि मावनाय ना बिथांमोननि सायाव होनो हागोन बेट्सफोरखौबो बिथांमोना खोन्थालांबाय जोंनि गबिन्द बसुमतारी मोना दिनै लुदों बिल्डिं लुदों गारि गुरा धोन दौलत थाखा फैसा सम्पति ना जेरावबो हा हु लादों आरो हा हु लादों नाथाय बिसोरो दिनै पलिटिक्सखौ लानानै बिराद गिदिर इस्यु खालामनानै दङ बिसोरनि दुखु दाहाफोरखौ मालाबाबो सानफेरा सिन्था खालामा गावनि फेमिलिया मोजां मोनजानांगौ आं न' बां लुनानै दिनै गोजोनै थानो हानांगौ आंनि न'आ दिनै बयनिबो जौसिन जानांगौ BTC एरियायावहाय आरो नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजों आंनि न'आवनो आरो आंनि हा हुआनो बांसिन जानांगौ ना बेखौसो जोंनि गबिन्द बसुमतारीजों लोगोसे आरो MCLAफोर MLAफोर NDFBनि जायफोर देरहानानै थांनाय बिथांमोना बेखौल' सानो नाथाय नोंथांमोना देरहाना थांनानै दायथ'आ जोब्बाय बा MCLAफोर EMफोर बिथांमोना दायथ'आ जोब्बाय होननानै सानोब्ला बिराद बयनिबो देरसिन अयनाय जागोन दिनै बिथांमोनखौनो बाहायदोंमोन सानसे समाव NDFBनि खामानि मावनाय लाइजाम हैनाय ना दिनै बिथांमोना हाजिरासो मावनानै जानो गोनां आं खुद गावनि मेगनजों नुनानै आं थानो हायाखै गोसो सिङाव गाबनो ओंखारदों थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि गोरोन्थि बाथ्रा बुंदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनानै दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि